हेल' लोगोफोर, गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आरो बे फुंबिलि समनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै आङो गेलेनायनि भिडिअ लानानै फैयाखै। आं दिनै नोंथांमोना सोंहरबाय थानाय माखासे सोंथिनि फिननायखौसो आङो दिनै होनो होननानै आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। जेखियानो जाया मानो, आंनि बे जारा पाग्ला क्रियेसन इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमहरबाय। दा मा बुंनो, नोंथांमोना थामनेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे सानैया सोर सोर। बे सानैया खिन्थु खाट्रा दे मानसि माखाया। सोर सोर बेखौ नोंथांमोना सिनायखादों, खिन्थु बिथांमोननि आपडेट बेखौ आङो नोंथांमोननो एसे फोरमायनो होननानै भिडिअखौ लाबोनाय जादों। दा बिथांमोना माबेयाव साख'रि मावो आरो बिथांमोना मा मा लाइसेन्स मोननो हाखो, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। दा नोंथांमोनहा जुदि बिथांमोननि सोमोन्दै मिथिनो लुगैयोब्ला भिडिअखौ नायलां, अब्ला नोंथांमोना बिथांमोननि सोमोन्दै मिथिनो मोनगोन। आरो सासेयाथ' जाहैबाय मनेस्वर मुसाहारि आरो सासेया जाहैबाय दैमालु। दा नोंथांमोना सिनायखायो सानैखौबो, खिन्थु बिथांमोननि सोमोन्दैबो नोंथांमोना मिथिया नङा मिथिगौ, खिन्थु लेटेस्ट बिथांमोननि लेटेस्ट माने खौरांखौ नोंथांमोना एसे गोनो गोथो जादोंबो जानो हागौ। सोरबा बायदिया मिथिबाय, सोरबा बायदिया मिथिया, मिथिथ'वाखैबो जानो हागौ। मिथियाखैबाबो उनाव मिथिलाङो। जेखियानो जाया मानो, दायो आङो फंनैसोल' बिथांमोननि सोमोन्दै बुंना होनो नागिरदों, जाहाथे बिथांमोनखौ बयबो क्लियार जायो, बिथांमोनखौ बयबो सिनायो आरो बिथांमोनखौ अनसायो। दा फार्स्टआवनो आं बुंनो नागिरदों दैमालु। दैमालुआ साख्रि मोनदोंना मोनाखै, बेखौ गोबाङानो आंनाव सोङो। बे दैमालु सारखौ बिदिनो जोंनि गामिनि माखासे मानसिफ्राबो सोंदों आरो गोबां जायगायाव थांनायावबो सोरबा सोरबा सोंदों, माने बिथाङा साख्रि मोनगोन ना मोनाखै, मायाव मावो ओरै आरो मा लाइसेन्स दं, ओरैबायदि सोङो। आरो ओमफ्राय बेफोरखौ आं बारा मोजां मिथियामोन नालाय, अबेबा माने खोन्थानो हायामोन। आरो दायो आंबो क्लियार जाबाय बिथांमोननि सोमोन्दै। दा दैमालुआ सासे बि लाइसेन्स गोनां सासे फुटबल कच आरो बिथाङा साखरि मोनबाय। नै बारा गोबाव जायाखै साखरि मोननाया। बिथाङा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिथाङा कचआवनो साखरि मोनबाय। मथा मथि वान मान्थसोल' जाबाय खोमा बिथाङा साख्रि मोननाया। दा होनबा नोंथांमोना क्लियार जाबाय जानांगौ, बिथाङा सासे बि लाइसेन्स गोनां आरो कचआवनो साख्रि मोननाय सासे कच। दा बिथांनि सोमोन्दै नोंथांमोना एसेबाबो मिथिना मोनबाय। आरो बिथाङा गोबां क्लाबाव दङमोन, जेनेबा चिरां दुवाराव बिथाङा फोरोङोमोन। आथिखालाव बिथांनि एजेन्डाया एसे बेलेग जासिगोन बायदि जानो हागौ एबा जासिगोन साख्रि मोननायनि उनाव। आरो दा उनाव माबोरै बोरै जागोन, बेखौ जों दा बुंथ'ला आरो बिथाङाबो दा बुंथ'नाय नङा बा खोन्थाथ'नाय नङा। माबोरै बोरै जागोन, बेखौ बिथाङाबो दा क्लियार होथ'नाय नङा, उनाव होगोन जेनेबा। ओमफ्राय दायो दा होमबा बिथांनि सोमोन्दै क्लियार जाबाय, बिथाङा साखरि मोनबाय। आरो आनिफ्राय सासेया जाहैबाय सोर? मनेस्वर मुसाहारि आदा, आदा होनना बुंनांगोन। बिथांखौबो बहुत गेदेर गेदेर टुरनामेन्टफोराव गेलेनो मोननाय नुदों आरो गोबां गेदेर गेदेर खेला बिथाङा गेलेबाय, आंनि माबानि मोनदांनायाव। आरो ओमफ्राय बिथाङा साखरि मावो, बिथाङा आरबिआइ आव साखरि मावो। आं बिथांनि सोमोन्दै फंनैसो माने बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दा बिथाङा आरबिआइ आव साखरि मावो, बेनिफ्राय बिथाङाबो लाइसेन्स गोनां सासे कच। बिथाङा बारा बावाखै, साननैसो सिगांबो होनना बुंजागोन दे, जेबो नङा। साननैसो सिगां बिथाङा मा मोनबाय? सि लाइसेन्स मोनबाय। आरो बिथाङा सि लाइसेन्स मोननो हानाय सासे फुटबल कच। दा। जेखियानो जाया मानो, बिथांमोननि सोमोन्दै बेखिनिखौनो आंबो मिथिथ'यो। बेनिफ्राय इयुनाव माबा बिथांमोना जुदि आपग्रेड जाबावोबा आं बिथांमोननि सोमोन्दै खोन्थालांबाय थाबावगोन। बिथांमोना सानैबो माने गोख्रों दै सानैबो बिथांमोना। ओमफ्राय मनेस्वर मुसाहारि, गसाइगावनि बिथाङा सि लाइसेन्स मोननो हाबाय। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो बिथांखौ जाहाथे बयबो अनसायो, मोजां मोनो, नङा होमबा? जोंनि गेजेराव बेबायदि नांगौ, मोजां मोजां फुटबल कचफोर नांथारगौ फुटबलाव जुदि जों जौगालांनोब्ला, नङा होमबा? दा जियानो जाया मानो, जों बेखिनिखौनो मिथिनानै थाथ'नोसै। इयुनाव जोङो बिथांमोननि आपडेटखौ मिथिनो नाजागोन बा मिथिलांबाय थानो नाजागोन। आरो लोगोफोर, मिथिबायना, जोंनि बर'फोरा गोबां माने कच दंबावो। बिथांमोननि सोमोन्दैबो आङो भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। माने जोंनि गेजेराव माबायदि बायदि गेलेगिरिफोर दङ, दिनैसिम माबायदि बायदि गेलेगिरिफोर ओंखारखो, साबैसे कच दं आरो सोर सोर बबेयाव साख'रि मावो, नङा होमबा? आरो सोर सोर मा मा लाइसेन्स मोननो हानाय दङ, बेफोरखौ आङो लाबोबाय थानो नाजागोन, बुरखांनो नाजागोन आरो बयखौबो सुबुंनि गेजेराव सिनायथि होलांनो आङो एसे नाजागोन भिडिअनि गेजेरजोंनो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।